खुलुमबाय लोगोफोर आंनि बे दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लालायबाय आसा खालामो नोंसोरबो मोजाङैनो दङ आंबो भगबाननि अननायाव मोजाङैनो दङ नै दिनै जोंहा गामियाव बिमा लोखि गार्जायाव बोर लायनो थांनोसै जोंहा बोसोरफ्रामबो गामियाव लोखि गार्जा होयो आरोना लोगोफोर बेनिखायनो जोङो दन लानानै बे दनाव गय जरा फाथै जरा थाखा जरा लानानै बोरखौ रुजुनानै लायगोन आरोना न'खराव जेवारि सावनानै गालांग्रोनांगौ लोगोसे दनावहाय रुजुनानै लाबोनांगौ आरोना बर' दौरिया हरगोन आरो जोङो रुजुनानै लाबोनांगौ आरोना ओमफ्राय फैनायाव रायज्लायनो मोना दे लोगोफोरा थांनायावसो रायज्लायनो मोनो ओमफ्राय थिसनफैनांगौ आरो न'आव बेनिफ्राय जोंहा थांनानै बर' दौरिनि न'आव लाबावनांगौ लोखिखौ आरो लोखि लाखांनानैसो ओंखाम जाखांनानैसो एसे रंजायो आरो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर दन लाबाय नै लोगोफोर दनाव गय जरा फाथै जरा थाखा जरा जेवारि आरो थाव लाबाय बेवहाय बर' दौरिया हरनानै जोङो रुजुनानै लाबोनांगौ आरोना लोगोफोर आरो थांनाय समावल' रायज्लायलांनो मोनो फैनाय समाव रायज्लायनो मोना आरो लोगोफोर रुजुनानैसो लाबोनांगौ ओंखारबाय नै लोगोफोर जोङो लोखि लायनो थांसै ना नै लोखि लायनो थांसै लोगोफोर लोखि गार्जायाव ओंखारबाय नै जोङो थांबाय पुनम बिमा थांबाय नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ ओंखारबाय नै जोङो थाबायगासिनो दं आरोना आइबो दङ ओरैनो हालाय लोखि लायनो थांसै नै दा थांनायावल' रायज्लायलांनो मोनो लोगोफोर फैनायाव रायज्लायनो मोना दे रुजुनानैसो लाबोनांगौ नालाय रायज्लायबोनो मोना एसे मोनाबायबो लोगोफोर दा आरो मोनायाव खेबनायाव एसे खोमसिसिन जासिगोन आरो अब्लाबो देखायलांगोन लोगोफोर नायलांदो भिडिअखौ सफैबाय लोगोफोर नै जोङो नै आदा बुंब्रै खुलुमजेननांगौनो खिथाहरद' नोंसोर दौरि थानाय मानसिफोर फारि फारि खुलुमनो थिनहरदों नोंसोरनो गारजा गाखोनो मोनाखै ना बिसोरो गाखोबाबो बावलायलाङो मोजां मोजां गावखा ला बिमा दस्रा जानायखौ मोजां मोजां गाबख'ना आजावनांगौ आफा जों आजावगोरदो गैयालै आबैया माथो खारेन्टआ थरबासो नांबावगौ रायजोफोर थरबासो सोरबाफोर न'आव थांदोंब्ला खारेन्टफोरखौ दाबावबो थरफा थरफा लालायनानै फै आंबो लायनोसै नै आं लानानै फैबाय नै लोगोफोर न'आव थांनोसै आरोना न'आव थिसनहैनोसै आङो न'आव थिसनफैनायखौ देखायनो हानाय नंला लोगोफोर मानोना मोनाबाय केमेरायाव मोजां नुला
लोगोफोर जाखां लोंखां एसे रंजाबाय आरो न'आव थांनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर।